गेलेनायाव hey गेम गेलेनायाव माथो फन हरबाय थादोंब्रा र' साला फनखौल' हमथों साला फनखौनो हमनो सोलाबाना बियो दिनैबा हले ब्रेकआपसो होखागोन आं ओइ जालालै मा जाखोरा आसोल गेम गेलेनायाव माथो डिस्टार्ब खालामलाबाय थादों बियो ओइ थैलायलांबायसो मासदिन माथो फन हरबाय थादोंब्रा बिलाय मा फन हरबाय थायो मालाय गेम गेलेनायाव आंहासो नोंनि थाखाय थैलायलांबाय नोंखौ दा मोननायबा देफ्लेगौमोनलां गोसो थोलायब्लाबो नोंजों फंसेबो बाथ्राखौनो रायलायनो मोना ने आरो फन हरनायखौसो रागा जोंबावदों गावहाथ' हरखायानोसै खालि गेमल' बे गेमखौनो हाबा लादो नोङो आरो खोनासं दिनैनिफ्राय आं फनबो हरला डिस्टार्बबो खालामला आंखौबो मोननो दा लुबैसै ब्रेकआप जाबाय आंहा नोंजों दोन फना रजे बिदि नङाब्रा खोथाया नोंलाय माथो आं गेम गेलेनायाव डिस्टार्ब खालामलाबाय थायो आं मिथिया जेबो उदिसखौनो लाया माथो नोंलाय मा खबर लायोखाय दोन रजे रजे हेल' मा जाखो ओइ ओइ मा जाखो सोमखोर सोमखोर सिखारलाय सोमखोर मा जाखोलै आयु मा खालामनांगौ जाखोलै आंलाय आयु सोमखोर ओइ नानि माबे आं दखानाव थांनो दा ओंखाम ओंख्रिया संनानै दोन रोङाबा नोंफानाव सों आं बायोलै संफेरा ओमफ्राय मा ओंख्रि संगोन ए माबाजों सं बोरमा दारिजों आलु ओमफ्राय एन्जरजों अन्थाइ बाजाबजों थारोला एन्जरा दुलियाव डिस्टार्ब खालामबाय थायो दहाय लावथिजों बुनानै मोननायमोन आङो बोरमा दारि माथो बुबाबो आइडिया से खारा बाराब बे खाराय बायदियालाय बोरै रस ओंखारनांगौ जाखो लाव आं जाया हामा मैगङालाय खानाय जालाबायनांगौ जाखो ए मैगंसो बेखौनो आंलाय बोरमा दारिसो सानदों बैयाव दं आलों मैगङा दाखादो ओमफ्राय मा अन्थाइ बाजाब बेलाय आंलाय बेखौलाय बहा मोननांगौ बेबा सानाव बाजाबो ना मोनायाव बाजाबो थोद फाग्लि मानसिया एसेखि जाम्बि थायो जाम्बि मालाय थांसै आं समासो बारग'नोसै दा नोंफानाव सोंदो हाहा गोदोनिफ्रायनो नुफेरै मानसि टाउनाव थाग्रा नालाय दे आं दा खोन्थाना होनसै थांदो नोंहा दखानाव मायाव आरो बेदरफ्रा लाना फैखादो सेरबासो नों गायनाय फैसा दं दाइल' होदों बेयाव रायखस बायदि एसे बुरजा जानो थादो थांसै आं ओमफ्राय बाबा माथिगालबखौ बबाव मोनो बाबा ए बेलाय हाग्रायावसो थायो दा हायावसो थायो दा मोनलाना बेखौ जोंनावबो दा गोरानसो दङ बाबा मैगंखौ थाब खिथाहैदो थाब संनांगौ दे जागोन थ'दो मैगं खोन्थाहैसै आं नै बेलाय बेनो बैथिंबो दङ दे खादो
गाना माथो बेयावसो दंजोबो ini Ayo, Pagla. Jin bawa leti apa tiga lahang. Soरखौ होनदों बाबा? सोमखोरखौ होनदोंहाय। सोमखोरा फाग्ला जाबाय। औ आइ। हेलौ औ रिमा नों माथो न'आव दंफैयोनो? औ दंफैयोथ' आरो बेरायनो थांनो नागिरदों फाग्लिलाय नोंसिनाव। ए फै फै फाग्लिलाय नायनो लुबैखादोंमोन आं नोंखौ। दे होमबा फैदोल' नोङो। औ दे दोन। फाग्लाखौ लोगो मोनलायबाय बिबार बारसे होनानै थाङाबानो जालालाय। आयौ आयौ फाग्लाया होसोबायसो। ओ हिर'इन रथ'र' मानो नांगौ आंखौलाय? मा जादों? मा खारदिंलाबायखो? ना नोंहाबो फाग्लि जाबाय नामा? ने सेंग्राफोर? सोबाबावबायसो। नुवाखै नोंस्रा बै फैबाय थानाय फाग्लाखौ? एसे मोजां एसे साइज माबा थाम्मामोनलै आसोल। थोद फाग्लाफोर स्टार्टआव खिथु जाग्राफोर। आयौ फाग्लाया फैलायबाय आयौ आयौ। आया सिख्लाया खारबायसो माथो। बे फाग्लाखौ मालाबा देनांसिगोनलै बरबाद खालामबाय थायो बियो। देनांगोनलै बेखौ देनांगोन। साला सालाखौ आव आयै फिसा मा जागासिनो नोंलाय? आरे मा फैलायनाय रजे माबा जाबाय? आयै रजे सिखार रजे जाफैलाबायखो आयै बेखौनो नाय रजे आयै मा जाबावनांगौ जाखोसै? मा जाखो रजे मा जाखो नों? रजे मा जालाबायखोसै? लाबो हामा जाफैलाबायखोसै जेबो जाया, आथिं आखाइफोरासो जेबो जाया। माबा माबि जाजोब्बाय खोमा लाबो आयै नो लाबो सर खोलानि थोस, दैया थोस, साहाबोयाखै मा लैथोनि दैखौबो जाफैलाबायखोसै? साना लोंजोबाखै आयै, कार्बनिया बोरैबासो गोग्लैदों सिखारदो, रजे, जोंनि सिखारदो सिख्लानि फिसा। मोदायाबो अरगारदों रजे फिसा, सिखारदो, आइ। खार हिनजाव ना हौवामोन खार आइ दै दे सिखारदो आह लांदो थां रुमाव लांदो मा जानायमोन लोगो? मानो खारबोलाबायनाय? ए माबा लोगो सोमखोरासो होसोदोंमोन। बेयावनो बोरै जाखोथाय आं जेबो थालखौनो मोनासै। ए बिदिनो बियो दाख्लैबो आंखौ होसोखांबाय। रिमा नों रजिखौ एसे नायथ'दो दे आं खामानि मावहैनोसै। हेलौ नै नोंसिनाव आलासि जानो थांनो नागिरदोंमोन। थै आं लाजियो। दे जेबो नङा फैदोल' रजेबो दंफैयो।
नै दाखालि कम्पानिनिफ्राय फैनाय बिदिन्थाबो थांफागोननो मालाय मेडिकेलाव नायखांखाबाय बिबो फैबाय दे फैदोल' दोनथ'द' मावजि आं खामानि मावनि मामि बाजाराव थांनो आं दा खामानिया मावनानै दोन औ दे बेदरा बुरजा लाबो आलासि फैदेरोनो दे दहाय खोनाखादों आं मादै बहा थांग्रा हाथायाव थांनो आलासि फैदों आलासि फैदोंना मासि मोजां उन्दुरा मादै आलासिया बिमायानो मोजांबा मादै बाजाराव थाङै खरस लाबाय माथो थाद मा सुनि बुङो दाख्लै बाजाराव थांनाया अखा सिजादों बेखायसो गगा मोनदों बेखौनो गाज्रि दामोनसैलै दे मादै दे थादो नोंस्रा थांसै आहा आसल बै दाखालि फैनाय सिख्लाया मासि साखा औब्रा मासि मोजां र' मालाबा नायखुनो थांनांगौ बिनि उनाव थांगोन ब्रा दे सोरमोन नायनोसै थांसै आदैमोना सफैबाय जिरायथां आदैमोन इहेन जिरायथां आं दुब्लियाव एसे खामानि मावो जागोन दे सफैबाय बिदोमोनहा सफैबाय दे बेयावनो जिरायथ' आलासिफ्रा सफैबाय मादै दे रिमा नै मैगं लांफैदो थांगौ आयै बाबुआ सोरनि फिसालामोनलाय मादै आइनिया सबिता आफानिया हंलासोमोन गोदो जोंनि लोगोसोमोन बियो ओमफ्राय आलासिफ्रा गासिबो जाजोबो दा जाजोबो मादै गासिखौबो बाखि गैया गासिखौबो जाजोबथारो आलासिफ्रा गासिबो जाजोबोनो दाख्लै आलासि जाजोबनो हायै बेदरबो एसे दं दालिबो एसे आग्लायना दं बेखौनो संदो बारा बुरजा संलाबायनांला अमानोसो होनो दोन्दोंमोन आं अमाया फिसाद्राय जाजोबनोनो हाया मैना नोंथ' जोंनाव आलासि जानो थांनांसिगोनलै आइया लेंहरगासिनो थाङा मा लासिं सिं थांदो आरो मा ने बिदिन्था नंगौथ' आरो ओमफ्राय रजे नोंना खबरा माबोरै जाखो खबरालाय बिदिनोसै नोङा बयफ्रेन्डखौसो होनदों आङो है बेफोरखौ बाद हो गाबनो ओंखारो गाबदो बिदिबालाय मा बख्रा मैयाना बोरै जाखो जानो सोंदो नोंस्रा मानसिया बानलु आलु जाजोबदों आं नोंस्रा सोंदोंसो गाबोन गासिबो थांनि नुबानो बोना लाबोनांगौ एन्जरनो मुलि होनोहां मेथाइजों डिस्टार्ब खालामबाय थायो बे बोरमाया मा जाखोफालाय नायनोहां
मेथाइ हे लायथां लायथां फैदो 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 आयै आं मेथाइयाव मुलि फुननानै दोननाया बहा थांखो आं बेयावनो दोनथारदोंमोन ओइ नानि रिमा मा जाखो आयै बेयाव मेथाइयाव मुलि फुनदोंमोन आं नों जादों नामा जायाखै आंलाय मा जालाबायनांगौ हा माबायदिथो दोनोब्रा दा मायाबा मोनजानांगौ मायाबाल' मोनजाथोंसै थां थां नागिरै थां फुरा दनसोमोनहाय आयै सैमा बोरमाया मोनजानांगौबा मा जानांगौ जाखोसै लेबुबो लांफाखा दा मोनबा दौनो आसोलफोर खर'आ मा गिदिंलाबायखोलै आसोलफोर आंना खर'आ मा गिदिंलाबायखोब्रा बोरैबासो मोनजोबथारबायलां बोरैबासो मोनजोबथारबायलां बायदि आयै हामा जाखोसै बिसोरलाय हाब माथो आं मुलि होनायखौ बिसोरसो मोनजादों आयै आयै थैसिगोनसो खोमाहाय आयै आयै लेबुखौनो दौलाबायनोसै आं आयै जारलासो जाथारबाय आयै आयै नो लों लों आयै आयै मा जाबावनांगौ जाखो आयै फिसाफोर माबोरै मोनजाफैखो नोंसोर आं मुलि होनायसोमोन आयै आयै दा मा जाबावनांगौ जाखोहाय आयै फिसाफोर ओइ थैबा आंहासो जारला जाथारसिगोन लेबुखौनो लायबावनोसै आं आयै मा जाबावनांगौ जाखोहाय हट मेथाइ जानाया बोरैबा जाखो ना माखोब्रा ना बुरैया मेथाइसो मुलि होदोंमोन बे आसोलफोर सिखादो दा बुरैया फैबा जारला जाथारगोन मा जालाबायखोलै थुदोलै थुदो खार आयै हाबा थांखोसै बिसोरलाय ना हामबायबा मोजां जाथारबायहाय आहा मैयाना सयथिबो थैबासो बायदि मोनबायमोनलां खुनुरुखुम बारग'नायखायसो बारग'नाय औलै बेनो लायनो थिननानै औलै आंथ' मैयानियानो गोबाल मोननायानो खाराखै दासिमबो बुरैया मा मुलि होनायमोनथाय दायनिसोमोन नामाब्रा औलै औ ओइनि लोगोफोर सेंग्राया सोर सेंग्राब्रा ए पाबजि फाग्लाया दिनबा हले गवालै बेयो दिनैबा हले दिनांगौलै बेखौ दोला होजोबनांगौ ओइ होलै हो बे थाखौ फाग्ला मानसि थैबा जायासो जाला जागोन थ' थांसै थ' लोगोफोर थ' लोगो बैयो सोमखोर नङालाय आरो ए मा जाखोलै बेलाय सोमखोर मा जाखो नोङो सिखार सोमखोर मेगना नाय सोमखोर रजे नों औ